तामुलपुर फरायसालिमानि केरियार काउन्सिलिं आरो बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो राज्य सभानि एमपि प्रमद बर' आरो तामुलपुर फरायसालिमा आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों केरियार काउन्सिलिं आरो बरायनाय हाबाफारि खुंदों। तामुलपुर फरायसालिमानि अडिटोरियाम हलाव बे बोसोराव हायार सेकेन्डारि उथ्रिसारनाय फार्स्ट डिभिजन आरो सेकेन्ड डिभिजनाव आरो थार्ड डिभिजनाव उथ्रिसारनाय गासै फरायसाफोरखौ सोलोंथाइनि फारसे थुलुंगाखांहोनाय थांखिजों बरायो आरो मान बावनाय जायो आरो बेजों लोगोसेनो एनइपि 2020 नि बागै गुवारै बेखेवनानै होनो थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी बिथांखौ हांख्रायनानै बेनि बागै गुवारै फरायसाफोरनो फोरमायथि होदों आरो हाबाफारिखौ राज्य सभानि एमपि एबा बिटिसिनि आगुनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होयो आरो फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनायजों लोगोसेनो केरियार दानायनि फारसे गोथौथि बिबुंथि लाखियो प्रमद बर'आ। कलेजा थांनाय गोबाव बोसोरनिफ्रायनो बे ओनसोलनि फरायसाफोरखौ हायर इडुकेशननि थाखाय मोजां मोनसे स्कोप आरो फेसिलिटिसखौ होबोदों आरो लासै लासैनो नुबाय जे कलेजा गिदिरनिफ्राय गिदिर जादों। दिनै 454निख्रुइ बांसिन फरायसाफ्रा बेवहाय फरायगासिनो दङ आरो कलेज आरो जोंहा जिल्ला एबसु बेवहाय मोनसे काउन्सिलिं प्रग्राम लादों आरो हायुङारि जि सोलोंथाइ बिथांखि नेशनेल एडुकेशन पलिसि बेयो गोदानै इमप्लिमेन्ट जागासिनो दङ। दा बेवहाय सेमिस्टार सिस्टेम कर्स माखासे सोलाय सोल' जादों। बेखौ लानानै बिथांमोना मोनसे वर्कशप लादों। आं बेवहाय बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना फरायसाफोरखौ टेक्स्ट बुक बा बिसिनि कर्सफोरखौल' फोरोङालासिनो माखासे बेजों नांथाबनानै थानाय माखासे इनफरमेशन्सफोरखौबो टाइम टु टाइम होनांगौ। अब्लासो स्टुडेन्टसफ्रा डिसिसन लानायाव हेल्प जायो, जाहाथे ग्रेजुएसन खालामनायनि उनाव सासे फरायसाया मा जानो हागोन हाया बेखौ बिथांमोना थांखि लानो हायो। ओंखायनो आं कलेज आरो जिल्ला एबसुखौ बाख्नायदों, साबायखर बावदों बेबायदि प्रग्रामखौ लानायनि थाखाय। आरो इयुनाव थांनाय 5 बोसोराव जों जेब्ला सरकार थायो जेसेबां हायो कलेजनि इनफ्रास्ट्राक्चाराव आङो हेल्प खालामनो नाजादों आरो माखासे इनफ्रास्ट्राक्चार जाबाय। इयुननि समावबो जेसेबां हायो कलेजा जाहाथे जौगालांनो हायो बिनि थाखाय माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि बिथिङाव हेल्प खालामनो थाखाय नाजालांगोन। बिथांनो बावो, हामलायथि बावो। बिथाङा नैथि खेबनि थाखाय आसामनि CM महरै दिनै समायखिरा लादों आरो मिजिंथिदों जे बड'लेण्ड ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे आसामनि माखासे जेंनाफोरखौ बिथाङा सुस्रांगोन। बर' माहारिनि थालांनाय जिखिनि माखासे जेंनाफोर दङ, सोलोंथाइनि जेंना, हा हुनि जेंना, राजखान्थियारि जेंना, बिटिआर गोरोबथा इमप्लिमेन्टेसननि जेंना, बेफोरखौ मावफुंनायावबो बिथाङा माखासे